बहा लादोंब्रा बे गन्थंफोरखौलाय बहा लादों बे गन्थंखौ जिनाहारि खालामनाया नो प्रब्लेम सेंग्राफोर खालाम जायखौ हायो खालाम जिनाहारि नो प्रब्लेम नाथाय दंफां दा खाव दे सेंग्राफोर दंफां खावबा गावजायो लाजियासै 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 हाग्रामा महिलारि लाजियासै लाजि माराखिसै बाह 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 लाजिनो रोंला गैला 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 जुदि जोंनि सोरबा बर'आ बबेबा हाग्रायाव दंफां फांसे दानफायहैब्ला बेखौ नायगोरहाय खर'आव सिलाय होनानै थाव गावथारनांगौ बेनिफ्राय जोंनि बर' हारिखौ जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौहाय रुम सिङाव सोनानै घन्टा साथाम साब्रै जमा नांनानै जिनाहारि खालामनायखौ आथिङावनो गुलि गावनांगौ थावहै नङा होमबा नंगौना नङा बाथ्राया नंगौना नङा जुदि दंफां फांसे दाननायखौ जुदि गुलि गावनो हायोब्ला नायगारहै दिनै सासे मानसिनि जिबनखौ नस्थ' खालामनाय मानसिफोरखौ दिनै मानो गुलि गावनो हाया मानो बेसेबां गेदेर सोंथि कस्तम प्रहलाद बिक्रम आंनि सोंनाया गोरोन्थि जादों नामा हाग्रामा महिलारि आंनि सोंनाया गोरोन्थि जादों नामा बाह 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 बहा लादोंब्रा बे गन्थंफोरखौलाय बहा लादों बे गन्थंखौ जिनाहारि खालामनाया नो प्रब्लेम सेंग्राफोर खालाम जायखौ हायो खालाम जिनाहारि नो प्रब्लेम नाथाय दंफां दा खाव दे सेंग्राफोर दंफां खावबा गावजायो दंफां खावब्ला दंफां खावनायनि साजाया मा थैनाय नाथाय जिनाहारि खालामनायनि साजाया 3 मास 4 मासनि जियाल'सो मा दं बेयावलाय जेबो गैया जेबो गैयाथ' थांनाय समाव फुंखा बसुमतारीखौ नायगार दंफां फांसेनि थाखाय गावथारबाय मेलेम गलायनाय नाथाय जाय माइनर सिख्लाखौ दिनै जिनाहारि खालामबाय साथाम लोगो नांनानै इनकाउन्टार खालामबायलायसिनो माहा नांखो गुलिया आथिङाव नांबायनो जों ओरैनो बुङा बर'आनो बर'नि सुथुर होननानै जों ओरैनो बुङा बर'आनो बर'नि सुथुरखा नङाब्ला बर'आ आरोबाव डेभेलप जाबावगौमोन सानना नायदो जोंनि बर' सिख्लाफोरखौनो बर' हौवाफ्रा मोनसे मेसेज हरबानो थै गुन्दा जायो बिनि उनाव हारसा बांगाला हरब्ला कि कुरियासे सना होनना बुंहरगोन आरो मैं तुमार লগত पলাই जाम होनना बुंगोन आरो नङा होमबा बर' सिख्लाफ्रा खिन्थु बर' सेंग्राफ्रा बर' सिख्लाफोरखौ आइ लाभ इउ सना होननानै हरथोंलाय थै साला गुन्दा होनना बुंगोन नंगौ आं बुंनाया नंखाय नङा सानना नायलाय नोंसोरो नंगौना नङा बेनो दा बर'नि सुथुरा बेयावनो नुजायो जे गमामायै बर'आनो बर'नि सुथुर होननानै सुथुर सानामोनब्ला बर'खौ बर'जोंनो हाबा जागौमोन जोंनि बर' हिन्जावफ्रा बेसेबां नायनो नुगासिनो आरो बेंगलराव हमजाबावदोंसो खोमा गुबुन हारिजों बेखौथ' दे लाखिनो हाखाला जोङो लाखिनो हाखाला बेखौ जेसेबां बुंगोन जेसेबां बुथारजानाय नुगोन जेसेबां फानहैजानाय नुगोन इसेबांनो आंनिया बिदि नङा आंनिया मोजांसो नय घन्टायाव मोजां
घन्टायाव मोजांखायनोथ' फानहैजादों मोजांखायनोथ' बुथारजादों आंनि गोसो आं जायजों हाबा जायो हाबा जाया नोंसोरा मा बुंनो दरखार होनना बुंगोन जोंखौहाय बुंब्ला बे समाव रायजोखौ नाङालै पाब्लिकखौ नाङा बे समाव हाबा जाहैनाय समाव पाब्लिकखौ नाङाथ' बिसोरनो जेब्ला समस्या जागोन जेब्ला गाबलाय खुलाय जागोन अब्लानिया मा बुंगोन रायजोफ्राबो सासेबो ओंखारफायासै जोंजों निरुफै जाबाय जों बे बाथ्राखौ बुंनोसै आरो जेब्ला समस्या जायो गाबगु थुगु फैनोसै ससियेल मिडियायाव जेब्ला गोसो थोदोंमोन बे समाव फंसेबो बुङासै हाबाया जाखांना खैफोदा जाबाय अब्लासो नांसिगौ दानिया जेब्ला मोजां मोनलायनायखौ मिथिनानै सोरबाया फंसे बुंबाय नोंहालाय मा नांजादों आंनिसो गोसो दा आंनिसो लाइफ दा जायजों हाबा जाया मानो बांगालजों जा जुंगालजों जा आंनिसो गोसो दा होनना बुंसै जेब्ला बहाबा फानहैखोमानानै दोनजानोसै अब्ला नांगौ जानोसै बबेबा आफादफोरखौहाय गोसो थोनाय समाव गैला जेबोखौनो बुंला जाहा बिजामादैया बांगालसो होनना बुंना सोलाबावगोनदां सोरबा आं नंखायखौ बुङाखै दे आं सैथोखौनो बुंदों आरो बे नंगौ रावबो नंखाय होनना बुंनो हाया जों बर'आनो बर'नि सुथुर रावबो नङाब्ला जों बर'आ बेसेबांबा जोंथि माथि आरो जोंबावसिगौमोन दिनै मानो बे जिनाहारि खालामग्राफोरखौ डाइरेक्टयै गावथारनो हायाखिसै दा बेफोरखौ जुदि नोजोर होनानै नायोब्ला जों जिनाहारिखौ खालामनो हायो नाथाय दंफांखौ दाननो हाया बाथ्राया बे जानानै दङ बाथ्राया बे जाना दङ जों दंफांखौ दाननो हाया नाथाय जों जिनाहारिखौ जों खालामनो हायो बे खोथाया दिनै ओंखारदों गाज्रि मोननांगौनि बाथ्रा गैया नाथाय आं नंगौखौ बुंदों दिनै जोंनि हारियाव बे समस्या जादों गुबुन जाथिया जोंनि बर' हिन्जावफोरखौहाय फाव फान्दाय लांनानै फानहैदों मादों बायदिसिना खालामदों नाथाय जों जेबो खालामनो हायाखै जोंहा जेबो बोलोआनो गैया नाथाय गावजों गावब्ला जों नेरलायगोन अरलायगोन नांलायगोन खोमलायगोन खिन्थु गुबुन जाथिखौ जों हायानो दाबि खालामदों दिनै सासे सानैया नाथाय जोंनि सरकारा मानो बुंनो हाया डाइरेक्टलिहाय आंनो नाङा दे सोरबा एमएलए एमसिएलए बुंनायखौ नाङा नाथाय जाय सरकारा दिनै सालायदों बे सरकाराव खामानि मावग्रा माखासे बेक्तिफोरा साइडनिफ्राय थुलुंगा होनांगोन बुंनांगोन साजाखौ गोख्रों होनांगोन आलायनांगोन बिसोरखौ दिन्दां होननानै बुंनो नांगोन अब्लासो दा जोंबो गनायगोन दिनै बहाथो हाबसोना दङ बेफोरबायदियानोथ' हारिनि समस्या ना आरो मायाथ' समस्या बाव बेफोरबोथ' जोंनि हारिनि समस्या बेयो फिसा बिला समस्या नङा बे गेदेर समस्या आरो बेफोरखौ नायबिजिरनो थाङोब्ला बेफोरखौ फोसाबनोब्ला जोंनो पलिटिकेलनिबो आखाइ नांगोन आरो जोंनो माहारियारि आफादनिबो आखाइ नांगोन नाथाय माहारियारि आफादा दिनै आखाइ होनो गोसो गैलिया मानो जुदि सोरजोंबा बांगाल हौवाजों खारलांनायखौ जुदि हमनानै समजायना हरब्लाबो जाया हमनानै समजायना हरगोन बेसो उल्था दाय जाबावगोन बिमा बिफानि थाखाय बेसो उल्था दाय जागोन अब्ला मा लाब बेफोरखौ हमथानायनि लाबानो गैया हामदों मोनदों साजाखौ जों दिनै बिदिसो बुंनो नांगोन बिराद गाफा जायो जेरैहाय आजिखालिनि जिथु फरायसाफोर स्कुलफोराव फंसे बुयोब्ला बिसोरखौ मा गार्जेनफोरा फैनानै फोरोंगिरिफोरखौ रायफैयो बेबायदिसो जालांजोब्बाय गासिबो
खामानि गैलिया नाथाय जुदि जोंनि सरकारा गोख्रों साजा होयोब्ला जोबोद गाहाम जागोन हामबायसै।